मानगोनां जोंनि मावथि बिथांमोनाबो बिनि सायाव बुंदों गमामायैनो एसे दुखुनांथाव बाथ्रा नंगौ जोङो सेनियरखौहाय बेयो मा रोखोम लाबोदों जोंनि आगुनि दैदेनगिरिफोर जाय थासारियाव जाय समाव जाय हालोदाव जोङो गिलु बालु मोनसे थासारि जुजिबोबाय बा मोनसे समाव आदा सानसुमा खुंगुर बैसोमुसारिमोन बायदि परमेश्वर ब्रह्ममोन बायदि दैदेनगिरिफ्रा जेरै खामानि मावबोदोंमोन बै समनि थासारि दिनैनि थासारि बेथ' गोरोबा बै समावहाय हारसाफ्रा जे हारिखौनो बर' हारिखौनो फोजोबस्रांनो नागिरनाय गिलु बालु पुलिस मिलिटारि लगायनानै बुथारग्लुंनाय बिदिनो जोबथेसालियाव जोबना दोननाय गोबाङानो बिदिनो जिउ साजा मोननांनाय मुंख्लं जालांनांदों सोरबा जिनाहारि खालामजादों बेफोर जाथायफोरजों जोङो सौसिबोनांदों आरो बेनि गोबां फोरमानबो थाबाय जोङो बिसमुरि बुंखानि बाथ्राफोरखौ गोसोखांनांगोन जिसा बर' आइजोआ जिनाहारि खालामजानाय बै समनि जारिमिनफोर बेफोरखौ बावनानै थाङोबा जानाय बै समाव माबायदि थासारियाव थानानै खामानि मावनांदोंमोन बर' फरायसा आफादाव थाना मा रोखोम खामानि मावनांदों बेफोरखौ दिनैनि हयथ' दैदेनगिरिफ्रा एसे मोनथिनो नाजायोबा मोजां आरो बिथांमोना मा कन्ट्रिबिउसन होदोंमोन बिहोमा होदोंमोन बेखौ एसे बुजिनो नाजायोबा मोजां आरो सेनियरखौ गावनि माने जि मोनसे रेसपेक्टखौ जों होनांगौ बेखौ लाखिलाङोबा मोजां बांद्राय सिमा गैयै बाथ्राफोर बुंनाया बारा थिग जाया एसे सिमायाव थानानै बाथ्राखौ बुंनांगौ डेम'क्रेटिकेलि बयहाबो राइट दं बुंनायनि फ्रिडम अफ स्पिचआ बयहाबो दङ दा फ्रिडम अफ स्पिच दं होननानै जाहा थाहा बाथ्रा बाहायनानै सोदोब बाहायनानै रायनाय मुं सुनाय बेफोर थिग जाया आरो एक्टिभिटिस जि खोन्थानाय जादों जे माने फुथ्ला बानायनानै जोनाय सावनाय गाग्लिनाय बांद्रायो सावनाया सावबाय थिगानो दं गाग्लिनायफोर माबाफोर बेफोर रोखोमखौ बिसिम लाङाबा मोजां जायो आरोखि आंनि खावलायनाय बे थागोन जाहाथे इयुनाव जोङो रेसेन्टमेन्टखौ खोन्थायोबा जोंनि गाज्रि मोननायखौ खोन्थायोबा बा माबा मोनसे बेरेखा हाबा जादों होननानै बिनि थाखाय जुदि जों बाथ्रा बुंनांगौ जायोबा बा जोङो माबा मोनसे हाबाफारि लानांगौ जायोबा बेबायदि एक्सट्रिम पर्यायनि लायाबा मोजां जाया बेखौ दिनै खावलायनो लुबैगोन नोंथांमोननि बे चेनेलनि गेजेरजों बे सैथो बाथ्राखौ बुंनोथ' गोलाव सम लागोन आं सुंद'यै बुंनो नाजागोन ओरैनो दिनैहाय आफाया जामिनि कुमार नार्जारिनि न'आवहाय आफाया हांख्रायनाय बायदियै आङो मोनसे खाबुखौ लाफानाय जादों जे आं सोरजिनाय माखासे मेथाइनि दोंफोरजों सुजुजानाय बा दिहुनजानाय जारिमिन अडिअ प्रडाक्सन दारै सोरजिजानाय अडिअ केसेट सिडि केसेट बेखौ बेखेवफानाय खाबु लानाय बेवहाय गोबां जोंनि मावथिफोर फैदों बर' कसारि अनसायगावआरि खुंथायनि दैदेनगिरिफोर फैदों मावफुं सोद्रोमा बिथांमोन नुजाफैदों आरो खौसेथि बर' सुबुं आफादनि दैदेनगिरिफोर आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे गोबां जिल्लानि फैदों आरो लोगोसे बावहाय आङो बुंनांगोन जे आंनि आफानिबो न'खरनि गोबां सोमोन्दोनि सुबुंफ्रा नुजाफैदों आरो लोगोसे जोंनि बर' फरायसा आफादनि मावथिफोर दख'रानि बर' दख'रानि बिसोरबो बाहाय नुजाफैनो हादों आंनि मोनसे उन्दै समनि लोगोफोर थाकटारा गामिनि बिथांमोनबो नुजाफैदों आरो लोगोसे बावहाय आंनि नुनायावहाय मोनसे समाव जोङो गोबां सातजारला खैदां खैफोदजों सौसिनानै खामानि मावबोनाय माखासे दैदेनगिरिफोर आं लोगो मोनदों जेरै आदा दानसोरांमोन दा बिथांमोनखौबो आङो नुनो मोन्दों आरो फारसेथिंजाय आंनिनो जायफोरनाखि मेथाइखौ गारांबोदों बे गारांबोग्रा फंबायफोर बा बिनानाव बे मानसिफोरखौबो आङो बेवहाय हांख्रायनानै सफैनो हानायाव खोब गोजोननाय मोन्दों आरो लोगोसे नोंथांमोनहा बेवहाय बाहागो लाफैनानै जि मोनसे मेहेरगोनां जोंनि दिनैनि बे हाबाफारिनि सायाव आफाया जि मोनसे हाबाफारि लादों बेखौ फोसावनायनि जि मोनसे हाबाफारि आं खोब गोजोननाय मोन्दों मोजां मोन्दों आङो आरो ओरैनो आं आंनि गोसोनि बाथ्राफोर बा बड'फानि जि मोनसे सानस्रिजों बर' हारिखौ गाख्रेबनो नासयजानाय सुसिजानायनिफ्राय रैखाथि होनो होननानै जि मोनसे हाबा मावदोंमोन बा थांखि लानाय हाबा मावबोनाय गोलाव समनि जारिमिन बावहाय बाहागो लाबोनाय दा बेजों जि मोनसे मोन्दांथिजों आङो खामानि मावबोदों बे मोन्दांथिफोरखौ आङो बुंनो थाङोबा मेथाइफ्राव गोबां फोरमायबोबाय आरो आं बुंनांगोन दिनै साखाथियाव आंनो नुबो मोन्दों अजित बसुमतारी फंबाय बियो जोंनि जानानैखौ गोबां राव माने मेसेज रादाबखौ बियो सेन्टेनेलाव फोसावना होयो आरो सम मोनोबा बियो मालाबा बर' बिजोङावबो फोसावनानै होबोदों बिथांनि जे सहाय खालामनाय जोंखौ बेबो बाख्नायनो गोनां आरो जों बावनो हानाय नङा आरो दिनैहाय जि मोनसे हाबाफारिनि गेजेरजों अडिअ केसेटनि जि दोंफोर मेथाइफोर आं बुंनो थाङोबा गुबैयैहाय आफाखौ आं मोजां मोनो आफानि दारैनो आङो दिनैहाय नैबे स्टेजसिम सौफैदों आफा नङामोनबा आफा जामिनि नङामोनबा आंनि जिउआ आद्रि जाबायमोन फेलें जाबायमोन बे सैथो बाथ्रा आफानि अननायखौ आङो मोननायनि थाखाय आफानि अननायनि सायख्लुमावसो आङो नैबे स्टेजसिम सौफैदों बे सैथो बाथ्रा दहाय आं आंनि बिबुंथिनि गेजेरजों बुंबाय दा ओंखायनो आफानि
बिमुङावहाय आङो आंनि सोरजिनाय मेथाइखौ ट्रिबिउट खालामनो होननानैहाय आङो बेखौ सोरजिनाय जादों। आरो बेजों लोगोसे हारिखौ मोजां मोननाय, हारिनि गोबां जेंना जेथो खैदां खैफोद जारला सहायनांनाय, जोङो बोरैहाय जोंनि गेजेरावबो खौसेथिखौ लाबोनो हायो, डिफारेन्सफोरखौ जों बोरै फोजोबस्रांनो हायो, बेखौ जों बोरैहाय बर' हारि दानायाव जोंखौ जों बोरैहाय बाहायहैनो हायो, मावनो हायो, हाबाफारिफोरखौ जोङो बोरै गावजों गाव खौसेथिनि गेजेरजों ज' खामानि मावनाय, बेफोर बाथ्राफ्रा आंनि मेथाइनि सोरजियाव थारैनो बेरखांदों होननानै आं बुंनानै लानो गोसो जायो। आरो फारसेथिं गुबैयैहाय दिनैहाय आंनि सोरजिनि फुंखा होनोबा आफायानो। आफाखौनो आं बुंनांगोन, आफाखौ बिन्दो खालामनानै, आफानि थुलुंगाखौ बिथा खालामनानै आङो थुनलाइ फोथारफ्रावबो आङो सोरजिबोबाय, खन्थाइ सोरजिबोबाय, माखासे लिरबोबाय, बेफोर सैथो बाथ्रा। दा ओंखायनो आफाखौ आङो बायहेरायाव दोननानैबा आफाखौ आङो नागारनानै आंनि जिउनि जि मोनसे जाफुंनाय, बेखौ आं मालाबाबो साननो हाबोआखै बा साननोबो हानाय नङा। दिनै आफाया आंनि सेराव दङ। आफानि थाखाय आरो आफानि अननायनि थाखाय आङो बुंनांगोन आरोखि, जायनि जाहोनाव दिनैनि बे ट्रिबिउट, बे माबाखौ आं लानो मोननानै खोब गोजोननाय मोनदों। आरो आंहा गोजोननाय दङ। आफाया जेब्लाबो आंखौ बिदिनो थुलुंगा लांबाय थागोन, बे फोथायनायफोर दङ। आरो आं आफाखौ लोगोआव खाथियाव लाफानानै, खाथियाव थाफानानै आफाखौ आं मोननो लुबैयो। आफाया आंखौ लुबैयो आं मिथिया, आफायाबो निस्सय लुबैगोन। नाथाय अब्लाबो आफाया हारिनि खामानि मावनो थांनायावहाय आंखौ दिनैहाय गावनि खाथियाव अननाय दङबाबो, बे अननायखौ गोसो सिङाव बिखा सिङाव लानानै आंखौ हारिनि थाखाय खामानि मावनांगौ होननानै बियो हगार हरदों, माने थुलुंगा होदों आरोखि। हयथ' समा सफैथ'वाखै नामा, खिन्थु आंनिबा समाथ' माने सफैबायल' नङा, जोंहानो माने थांबाय, बाबेनलांगासिनो दं, जों हास्लाबाखिसैसो। थाबैनो जोङो, आङो सानदों द्राय बर' फरायसा आफादजोंबो आङो सोमोन्दो लाखिगासिनो दङ, बा गुबुन बर'नि माहारि गौथुमफोरजोंबो। आरो इभेन्टआथ' खौसेथि बर' संघ आफादाथ' नामा जेरै खामानिखौ बिदिनो मावनांगौ होननानै बुंनायानो जाखायो। आरो जोंनि मोन्थोरानो बेनोखा, इउनिटि, पिस, प्रसपारिटि एन्ड सार्भाइभेल। बे मोन्थोरजोंनो, बे मथ'जोंनो खौसेथि बर' संघ आफादा खामानि मावबोदों। गिबियाव बर'फोरनि गेजेराव जेरैखि जाया जोङो खौसे जानांगौ, इउनिटिया जोंना प्रायरिटि दं। बेनि उनाव जोङो खौसेथि जानानै जोंनि गेजेराव, बर'फोरनि गेजेरावहाय फाराग डिफारेन्सफोर थायोबाबो जोङो गोजोन थासारिखौ लाबोनो हानांगोन। आरो बर'फोरनि गेजेराव जेब्ला जों खौसेथि जानानै गोजोन थासारि लाबोनो हागोन, अब्ला जों दावगानायनि खामानि मावनो हायो। आरो जेब्ला बर'आ खौसेथि जानानै गोजोन थासारिनि गेजेरजों दावगाथायनि खामानि मावनो हागोन, अब्लासो बर' हारिया थांनानै थानो हागोन। सार्भाइभेलाबो बिदिनो फैगोन, जोंनि फोथायनाया बे। ओंखायनो जोङो खौसेथि बर' संघ आफादनि जानानै बुंबोबाय थादों, आरो जों बुंलांबायबो थागोन, खामानि मावगासिनो दं, मावलांबायबो थागोन। आरो आफाया आंखौ बुंबाय थादों, नों जेरै मेथाइखौ सोरजियो, आफाया गले गले आंखौ बुंदों, नों जेरै मेथाइ लिरबाय, जि मोनसे सानस्रिखौ लानानै बिथा खालामनानै बाथ्रा बुङो, नोंनि इन्टारभिउफोरखौ आंबो नायो, फंबायजोंबो नोंजोंबो मावनायखौ नायदों, बिदिनो गोबांजों मावनायखौ नायदों, नुदों, गोजोननाय मोनो होनना आफा फोरमायदों। दा गिलिरथार बिबानखौ आफाया आंनाव दाबो फोथायनानै दङ। आरो बे आफानि फोथायनायखौ मोगथां महर होनांगौ आंनिबो बिबान। आरो आं नाजालांबाय थागोन। नाजानाया माब्लाबा खम जानाय नङा, बाङाय जानाय नङा। जेब्लासिम थांनानै थागोन, देहा सोलेरा जेब्लासिम खाबु होगोन, बा मोजां मोनसे हालोदाव थागोन, अब्ला हारिनि थाखाय मावनायनिफ्राय फावसिनो होननानै आं मालाबा साननाय जायाखै। आरो बे आफायानो आंनि मोनसे इन्सपिरेसननि, थुलुंगानि फुंखा जानानै दङ होनोबा बांद्राय बुंनाय जानाय नङा। नाजालांनाया थाबाय थागोन, आरो बे नाजानाया आंनिफ्राय मालाबा बाङाय जानाय नङा। बे बाथ्राखौथ' बुंनो थाङोबा आं बुंबाय, हारिखौ मोजां मोननाय, बड'फानि जि मोनसे मोन्थोर होलांनाय थांखि सानस्रि, बिबान जों बोरै लानानै खामानि मावनांगौ, बे फोरोंलांनाय। आरो बे फोरोंलांनायखौ गोरबोआव फोनांजाबफानानै हाबा मावनो नाजाबोनाय जादों। आरो जोंनि आद्रा थानाय थांखि, मिजिं, सिमां, बे दिनैबो जोंखौ दलद थानो होआखै। जोंहा आरो मावबावनांगौ, जुजिबावनांगौ। बे दिनैनि थासारि, दिनैनि हालोदा जोंखौ बुङो। हारिनि गेजेराव दिनै नंगौ, जोंनि गेजेराव बायस्रानाय दङ, गावस्रानाय दं, फाराग दङ। बेफोरखौ जों बोरै सर्ट आउट खालामनानै खामानि मावनो, बेफोरनि साननाया दिदोमथि गैयै खालामबाय थायो। आरो बेफोरखौ लानानैनो बोरैबा रायजो राजानो, जोंनि सुबुंफोरनो, जोंनि सोमावसारिफोरनो, जोंनि माहारियारि आफादफोरनो माबा मोनसे मोजां रादाब होनो हायो नामा, सुबुं समाजनो माबा मोनसे मोजां रादाब होनो हायो नामा, बे साननाया दिदोमथि थानो आंखौ होआ। ओंखायनो आङो सम बोथोर मोनोबा, बांसिन समाव आङो गोब्राब, माने हाबा हुखा मावनायनि गेजेरावबो आङो हराव बांसिनै निजोम दुब्लि नायनानैहाय आङो मेथाइ सोरजिनो, बा माबा मोनसे खन्थाइ लिरनो आं नाजाबोदों। ओंखायनो आं बुंनांगोन सैथो बाथ्राखौ, दिनैहाय आंनि हरावहाय आङो 1 बा 2 बाजि बिसिम आङो थायो, बांसिन समावहाय, बांसिन समाव। ओमफ्राय बे समाव जेला आङो बेबायदियाव नांथाबो, आंनि सिखारनाया फुङावहाय एसे लेट जायो। खिन्थु लेटआबो एसेबां जाया, आङो 6 बाजिसिमा आं जायो आरोखि फुङाव। आरो आंनि जेब्लानाखि एक्सारसाइस, आङो माबा थाया,
हरावहाय जेला आंनि लिरनायफ्रा आङो जेला जिरायो अब्ला आं फुङाव सिखारनानै आं एक्सारसाइस खालामो फुङाव आं खारो बेबो आंना हुदाया दङ आरोखि आरो आं जेब्ला खारो देहानि थाखाय आङो एसेल'बो खारा आरो गोलाव खारनाय आंहा हुदा दङ आरो आंजों आंनि फंबाय अनजलि मुसाहारि दंमोन आरो हगमोननाय दङ मुसाहारि बिसोरो आंजों खारफायोमोन आरोखि आरो आङो बिदिनो 12 किल'मिटारसोखौ खारखायो आरो खारबाथाय आरो थांलाय फैलाय आरो खारो बे आरोखि देहानि थाखायबो खेब आङो 2019 मायथाइ 2019 मायथाइनि 5 सेप्तेम्बराव लामाया जोंनि दोंसेयानोल'मोन बेयो गिबि सिटि केसेट बेयो बेवहायबो जोंनिनो हारिफोरनि बर' माहारिनिनो बाहाय जोंनि मावनो लानाय हाबाफोरनिनो थाखाय जोङो जे खौसे गैया जोङो जे गुबुन गुबुन लामाजों गुबुन गुबुन जोंनि सानस्रिफोरखौ बिथा खालामनानै जों जे गावस्रायो बेखौ नोजोर होनानै जोंनि लामायाथ' मोनसेयानो ना हारि दानायनि हारिखौ गोजौ दैखांनाय गेरेमसा बर' माहारि दानाय बड'फानि सिमांखौ मोगथां महर होनायनि बे सानस्रि बे मोन्थोरखौनो लानानै जोंथ' खामानि मावदों ओंखायनो जोंनि लामाया जेबो आलादा नङामोन जोंनि लामाया दोंसेयानोल'मोन ओंखायनो बेखौ मेसेज होनो नाजाबोनाय जादों बे बिमुंनि गेजेरजों बेयो गिबि ओंखारजेननाय अडिअ सिडि केसेटमोन आरोखि बेनि उनावहाय नैथिखौ दिहुननाय जादों आगोमा अलंबार हाथरखि बेखौ जोङो 2020 मायथाइनि 1 मेआव दिहुननाय जादों आरो बेवहाय आं बे सिडि केसेटखौ दिहुननायनि गुबै बाथ्राया मोनथिनो गोनां बेनो आङो थुनलाइ मुलुगाव जायखौ बिफा हिसाबै मानिबोदों बर' थुनलाइ मुलुगनि मुंदांखा थुनलाइगिरि खन्थाइगिरि रायथाइगिरि बिजिरगिरि सिबिनां ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म बिथांनि नामाव आं बेखौ ट्रिबिउट खालामबोनाय जादों बेखौ आगोमा अलंबार हाथरखि बिमुं होनानै फोसावनाय जादों आरो नै दा थामथि खेबावहाय ओरैनो गोस आफाखौ मोजां मोननाय सिबिनाय बे थाबाय बे मोजां मोननाय सिबिनाय एक्सट्रिम मोनसे मोजां मोननायखौ आं बोरैहाय बबेजों फोरमायबावनो जाय आफाया आंखौ दाफैबाय जाय आफानि थाखाय आं बे स्टेजसिम सफैबाय बे आफाखौ लानानै आं मा मेसेज होनो रायजोनो सुबुं समाजनो मा मोन्थिहोनो बे मोनसे साननाय आंनाव दिदोमथि गैयै मोनसे साननाय बेखौ बिथा खालामनानै आङो सोरजिनाय जि मोनसे मेथाइ दिनैहाय नोंथांमोनहाबो खोनाबाय आंनि आफा जामिनि जि बिमुंजों आङो मेथाइ सोरजिदों बा दिनैहाय बे बिमुंजोंनो सिडि केसेटखौ दिनै बेखेवनाय जादों बेखौ आं सोरजिबोनाय जादों गुबैहाय आन्दोआव बे मानोना आफाखौ बिथा खालामनानै आंनि बे साक्सेस आफा नङामोनब्ला आंनि साक्सेस गैया आरो आंनि जिउआ आद्रा जाबाय फेलें जाबाय बे सैथो बाथ्रा ओंखायनो दिनै आफाखौ आं खाथियाव मोननानै आरो बिफा असे बायदि जायखौ मोननानै जायनि अननायखौ लानानै आङो दिनै बे स्टेजाव सफैबाय बेनि थाखाय आङो जोबोद गोजोननायबो दं आरो आफायानो आंनि गोदान सोरजिगिरि होननानै आं ओंखायनो खन्थाइयावबो बुंबोदों मेथाइयावबो आङो बेखौ बुंदों दा बे मेन बा सासे मावथि हिसाबै आं अप्टिमिस्टिक मिजिं गोनां आं सासे सुबुं आङो मालाबा मिजिं बायनाय बेखौ लानानै आं आवगायनो लुबैया दिनैहाय जाय थासारिया जोंनि गेजेरावहाय बर'फोरनि गेजेरावहाय जोंनि बिटिआर एकर्डखौ लानानै जि मोनसे जादों बा पिआइएल होलायनाय जादों बे मानो होखो आरो मानो होजाखो बे एसे साननो गोनां बाथ्रा दं कन्टेन्सआ मा दङ आं बेयाव डिटेल्स नङा कन्टेन्सआ मा माने कन्टेन्सनि सायाव पिआइएलखौ होनाय जादों बे जिनिसखौ आङो आंनि नोजोराव जेब्ला रोखा जागोन आं बिसोर मोजां रिएक्सन होगोन आरो बाथ्राया जाहैबाय मा बे जानो नाङा जोंनि गेजेराव सावरायनाया जानांगौ सावरायनायनि गेजेरजों गासैबो जेंनाफोरखौ सुस्रांनो नाजानांगौ सर्ट आउट खालामथारनांगोन आरो बर'नि गेजेराव जेरैखि जाया जोंनि डिफारेन्सेसफोरखौहाय जोंनि फारागफोरखौ फोजोबलायनानै जोङो बोरै खौसे जानो हायो बिनि थाखाय जोङो नाजालांबाय थानांगोन खामानि मावबाय थानांगोन दिनै नोंथांजों आंजों सावरायनानै जोङो जोंनि गेजेराव माबा मोनसे गोरोबलाय साननाय दङबा फाराग दङबा बेखौ जों बोरै सर्ट आउट खालामनो हायो आरो जयै जों बोरै खामानि मावलांनो हायो बेनि फारसे जोङो मेकानिजम दिहुनथारनांगोन आरो आंनि साननायाव आं बुंबोबाय थादों आरो आंनि साननाया बेनो दिनैहाय जोंनो बर'फोरनि सोलाय बङाइगाव दिनैनि समाव आरो नांला आं बुंनो लुबैथों जोंनो नांसिगौ दिनैहाय इउनाइटेड पलिटिकेल स्ट्रागोल खौसेथि राजखान्थियारि सोमावसारनाय बेखौ जोङो जुदि लाबोनो हायो बर'नि गेजेराव बेनो जोंनि बिराद गिदिर हाथियार बेनो जोंनि देरसिन हाथियार जागोन आरो बर' हारिनि माखासे थाबोनायफोर थांखि बा जोंनि मावनो लानाय बा जोंनि दाबि जाफुङैनि बेखौ जाफुंहोनो थांनायावहाय खौसेथि राजखान्थियारि सोमावसारनाया जोङो लाबोनो हायोबा बेजों जोङो साक्सेस जाथारगोन होननानै आंहा फोथायनाय दं आं मा बुंबावनो जे आंना फिसाखौ आं जे मा उपकार खालामनानै आंखौ दिनै एथ' आप्यायन खालामदों बेखौ आं मिथिस'नो हाया खिन्थु दा आङो आंनि फिसाखौ आंनि फिसा असेनिफ्रायबो ओरैबायदि मोजां मोनो खारन बे बिराद अमायिक
आरो एसे उपकार खालामदोंखौ बिराद कृतज्ञता प्रकास खालामनानै आंखौ एखेबारे फिसा असे बादि बियो मानियो खुलुमो बे हिसाबै आङो बेखौ आंनि आंगोनि गोरबोनि माबा गावनि थैनि फिसा नङाबाबो एखेबारे आंगो फिसा होननानै सानो आंथ' दिनै माबा बे फिसानि हांख्रायनायाव थारमाने बुंनायाव आंनि नाम लानानै जि हांख्रायदों बेवहाय जे एफा बुरजा खुन सौदियानिफ्राय जोंनि धुबुरिसिम जों दैदेनगिरिफोर फैदों बेवहाय आङो बिराद आंखौ माबा गौरब बादि मोनदों आरो बेनिफ्राय बिसोर फैनायाव आंनि बे न'आ एखेबारे पबित्र जाबाय होननानै सानदों खारन एफाग्राब दैदेनगिरि आंनि न'फ्राव जमा जाफेराखैमोन फिसानि जि गोहोम बेजों जे एखेबारे एसेबां मानसि फैनानै आंनि न'खौ बे माबायाव जिनोखि दिनै माबा खालामदों मा होनो हाबाफारि लादों बेवहाय जे नुजाफैदों दा बिनि थाखाय आङो जोबोद गोजोनथारदों आरो पबित्र जाथारबाय होननानै आं सानदों आरो